बे आकाशवाणी गुवाहाटी मावबाखौ दालाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो सिबिनाय खुलुमनायजों गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनाय बावहरनानै दिनैनि बर' रादाबखौ फरायदों आं सन्जित बर'आ। 14थि आसाम आयेन आफादनि जथुम्मानि मैया 4थि सानाव आइजोनि थाखाय 33 जौखोन्दो मासि रैखाथिनि सायाव लानाय सोरखारि रादायखौ बयजोंबो सावरायनानै गनायथि जायो। आइजो आरो खुदिया जौगाखां मन्थ्रि अजन्ता नेवगा थांनाय 25 मेयाव सदनाव दैखांनाय बे संकल्प रादायखौ हेफाजाब आरो हेंथा खालामनानै मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ हमनानै गासै सा 29 एमएलएफ्रा गावबा गावनि बिबुंथि होयो आरो गनायथि जानायजों बे रादायखौबो गनायथि जाबाय होननानै बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ फोसावो। दिनै जथुम्मायाव 5थि एबा जोबथा सानाव गोबां सावरायजानाय इउसिसि बिलखौ रायखांनानै गोबां एमएलएफ्रा गावबा गाव जुक्ति होयो। बे बिलखौ लानानै जोबोद गोख्रोङै दिनै आयेन आफादाव दान्थे बिदान्थे जानायखौबो नुनो मोनो आरो सदनाव इउसिसि बिलआ गनायजाबाय होनना बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ बुंफोरनानै होयो। हादोरसा सोरखारा बेसादनि बेसेन बांनायखौ होबथानो एबा सरासनस्रा सुबुंनि खायसे बिबांनि बेनिफ्राय हां मोननायनि थाखाय फैगौ जुलाइनि गिबि सप्तायाव गथायनो गोनां रां बावजायाव जर'खा नक्सा थियारि खालामगोन होननानै मैया सदनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथियो। आयेन आफादाव हादोरसा बेंगिरिया होनाय बिबुंथियाव दान्थे बिदान्थेयाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया बुङोदि इरान आरो आमेरिकानि दावहा एबा हरमुजनि गाज्रि थासारिया गासिबो मुलुगनि रांखान्थिनि बिथिंखौ हालाय-हाफाय जाहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव गोदानै दाजानाय सोरखारा फैगौ 5 बोसोराव हादोरसानि मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनसे सावस्रि फरायसालिमा, इन्जिनियारिं फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालि गायसंनायनि थांखि लादों। 14थि आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव मैया 4थि सानाव हादोरसा बेंगिरिनि बिबुंथियाव साबायखर बावनाय रादायखौ सावरायनायाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुङोदि जौगानाय, मोजां खुंथाय आरो सुबुं अनसायनायनि गेजेरजों मोनसे गोख्रों गाव फोथायनाय आरो गावखौ सुंथानाय आसाम दानो थाखाय हादोरसा सोरखारा बिबानथि गोनां। मैया सदनाव होनाय बिबुंथिनि सायाव बिथाङा हादोरसानि सावस्रि खोन्दोखौ मुंख'जाथाव सोलायनायनि सोमोन्दै जर'खायै सरजाबफायो। नांजाबनाय हादोरनिफ्राय जानाय थोजासे हाबफैनायनि थाखाय हादोरनि सिमनायारि ओनसोलफोराव सुबुं बांनायजों सोलायनाय आयदाखौ लानानै मिरु सोरखारा गिथावना होनना फोरमायदों। सुबुं बेरफ्रुसारनाय सोलायनाय गोहोमखौ सावरायलायनायजों लोगोसे हाबसनफैनायफोरखौ होबथानो मिरुआ मोनसे गोजौ थाखोनि कमिटि दाफुंनानै होदों। मैया समाजारि बिजोङाव बेनि सायाव फोसावनानै मिरु नखर मन्थ्रि अमित शाहआ बुङोदि सुबुं बांनायखौ सोलायनाय हादोरनि दासान्दिनि आरो इयुननि थाखाय थोजासे गोनांथियारि चेलेन्ज। गोदानै दाजानाय बे कमिटिया रावबो थिखानाय हारिनि सुबुं अनजिमाया जाथावना नङै बांनाय, धोरोम सोलायनाय, लाभ जेहाद, हा जेहाद बायदि आयदाफोरखौ सावरायनायाव लाबोनांगोन होननानै बिथाङा मिथिनो होयो। अल इंडिया कंग्रेस कमिटिया आसामनि कंग्रेस बेरेखा दोलोनि दैदेनगिरि महरै वाजेद आली चौधुरीखौ आरो लेङाइ दैदेनगिरि महरै डक्टर जयप्रकाश दासखौ थिसनथिदों। दोलोनि हादोरारि गाहाय नेहाथारि के.सि. वेणुगोपालआ मिथिहोनाय बायदिब्ला कंग्रेसनि हादोरारि आफादगिरिनि हरखाबै मावफुंजानाय बायदि बे थिसनथिखौ होयो। मुंख'नो हायोदि बेबारनि आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव कंग्रेस दलआ मोन 19 मासि मोनफुंनो हादोंमोन। जुबिन गार्गनि सोमोनांथावै थैनाय बोसोराव बिजिरगिरि शर्मिला भुयानि जर'खा फास्ट ट्रेक आदालतआ मैया सा 7 दायनिगिरिनि हेंथायै बिजिरनायनि धारा होयो। आदालतआ उननि खोलोबाव बुथारनाय, दायगोनां खैसार खालामनाय, थैनाय फारसे नखरनो नारखोहरनाय बायदि दायनि थाखाय थानाय भारतीय न्याय संहितानि गुबुन गुबुन धारानि सिङाव दायनिगिरिफोरनि हेंथायै बिसार खालामनायनि खामानिया जागायगोन। मुंख'नो हायोदि दायनिगिरिफोरखौ रावबो सासेबो गावनि दायखौ बुंफोरना लायैनि थाखाय आदालतआ फैगौ 8 जुनाव बोसोरनि बिसार खालामनायनि खामानिखौ जागायजेननायनि खोथा मुंख'यो। आसाम हादोरसायारि फरायसालि सोलोंथाइ परिषदनि सिङाव गासिबो गनायथिनाय फरायसालिनि थाखाय थाखो 9 नि रेजिस्ट्रेशन पर्टेलआ फैगौ 30 मेसिम फिन खेवफिननाय जादों। परिषदनि खसिबा मैया मोनसे मिथिसारनायनि जोहै बे खोथाखौ बुंफोरो। मिथिसारनायाव मुंख'नाय थानाय बायदि पर्टेलाव रेजिस्ट्रेशन खालामनाय फरायसा फरायसुलिनि खारिथि सोदांनायनि राहाबो थाफागोन। धर्मशालायाव मैया खुंफुंनाय आइपिएल क्रिकेट बादायलायनायाव गिबि क्वालिफायाराव गुजरात टाइटान्सखौ 92 रानाव फेजेननानै थांनाय खेबनि चेम्पियन रयेल चेलेन्जार बेंगालुरुआ फाइनालाव हाबनो हाबाय। बेंगालुरुआ थिखानानै होनाय 252 राननि गुवार थांखिखौ होसोनानै गुजरात टाइटान्सआ मोनथाम बल थानाय थासारियाव गासैबो उइकेट खोमानानै खालि 162 रान बुथुमनो हायो। दोलोनि जानानै राहुल तेवाटिया गोबाङै 210 रान खालामो। बेंगालुरुनि जानानै जेकब दाफिया गोबाङै 3 उइकेट लायो। दिनै मोनाबिलिनि निउ चन्डीगढ़आव एलिमिनेटर मेचआव सानराइजार्स हायद्राबादआ राजस्थान रयेल्सजों मोगा-मोगि जागोन। दिनैनि गेलेनायाव देरहानाय दोलोआ फाइनालाव हाबनायनि थाखाय नैथि क्वालिफायाराव गुजरात टाइटान्सनि हेंथायै बाहागो लागोन। बेजों लोगोसे दिनैनि बर' रादाबाबो एसेनोसै।